नोंथाङा गोजोननाय मोनदों? गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि 24 बे निउस चेनेलखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय। जोङो थांनाय बैसागु जागायहां सम बैसागु मोनफैनो साननै बा सानथाम दंमोन। बे समनिफ्रायनो जोङो मोनसे सुपारमेन होननाय बड' भिडिअ सं माने बानायनो थाखाय ट्राइ खालामबाय दंमोन बा बानायबाय दंमोन। नाथाय माखासे जाहोननि थाखाय बैसागु मोसानाय बायदिसिना बिनि खामानि बेस्थ' खामानि बायदिसिना बेस्थ'नि गेजेरजों माने साननैसो गेब थादों आरो साननैसो गेब थानायनिफ्राय दा बैसागु मोसानाय जोबलांबाय मालांबाय बेखौ लानानै दिनै फाइनेलि माने लान्स खालामनो थांगासिनो दं आरो जेनेबा बा खालामनो थाखाय आखायाव लादों। गोसोखौ जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होनबा माबा मोनसे खामानि पेन्डिं जानानै थायोबा गोसोखौ माबा मोनसे खामानि आद्रा थानाय मोनबाय थायो आरो। नाथाय दिनै जे बे खामानिया साक्सेस जानानै थांगोन गोसोफ्रा फ्रि जागोन। गोसोखौ जोबोद गोजोननाय मोन्दों। नोंथाङा जनाय हालामनि लाइमोनफोरखौ हारिमु बिथिंनि सायाव मा बुंनो सानो? आङो जनाय हालामनि सिङाव थानाय लाइमोनफोरखौ हारिमुनि बिथिङाव बेखौनो बुंगोन जे जाहाथे जेन गासिबो लाइमोनफोरा ओरैनो थाया बा सोरबा फरायनायाव गोसो दंबा फरायनायाव मोजाङैनो मोजां गोसो होनांगौ। सोरबा बिजनेसाव गोसो दंबा मोजां बिजनेसाव गोसो होनांगौ। बा सोरबा साख्रि मावनो गोसो दंबा मोजां साख्रि मावनो थाखाय गोसो होनानै फरायनांगौ। बा सोरबा आबाद फालांगियारि मावनोबा बा आबादारि जानो गोसोबा बेफोराव मोजां गोसो होनानै मावनांगौ खामानिफोरखौ। थिग जुदि बेफोरनि अनगायैबो आं जिहेथु हारिमु आयदानि मानसि हिसाबै हारिमुआव इन्टारेस्टेड गोनां हिसाबै आं बेखौनो खावलायगोन जाहाथे जेन उरां फारां जानानै थाया, गोसोफोरखौ उरां फारां जानानै थाया। माबा मोनसे खामानिफोर मोनाखैबा हारिमु आयदायावबो फैनानै मावफैजागोन बा मावनो थाखाय आग बारायनो हागोन। जिहेथु बर'आ जोंनिया हारि हिसाबै थांना थानोबा मोनफ्रोमबो बिथिंनिफ्राय जोंना जौगानांगोन। सोलोंथाइनिफ्रायनो जा आबादारिनिफ्राय बा हारिमु आयदानिफ्राय मोनफ्रोमबो बिथिंनिफ्राय जोङो जौगानांगोन। बिनि थाखायनो जों हारिमु आयदाखौबो जोङो लाना थांफानांगोन। जिहेथु हारिनि थानाय जानाय लोंनाय मावनाय दांनाय गासिखौबो दिन्थिनानै होयोबा मोनसे मा होनो टिभि हिसाबै देखायोना जोंनि हारिनि थानाय जानाय गाननाय जोमनाय मावनाय दांनाय गासिखौबो देखायजोबो होनना बुङोबा बेखौ हारिमु आयदा होनना बुंनांगोन। बेनिखायनो बे हारिमु आयदायाव आरो साफ्रोमनिबो बिमा बिफाया मदद होनानै बुंनांगोन। बा सोरबा हारिमु आयदायाव ओरै थांबाथाय बिदि जायो बेफोरबायदि जायो बेफोर फोथायलायनायखौ जों ज्राब गारनांगोन। साफ्रोमनिबो बिमा बिफायानो मदद होनांगोन। आं बेखिनिखौ खावलायगोन आरो। नोंथांमोननि सुपारमेन बर' एलबामाव साबैसे सुबुङा रल खालामदों? जोंनि सुपारमेन एलबामाव गुजन रल लादों आरो। सुपारमेन बर' एलबामाव गिबि हिर' रल हिसाबै लादों। बे रल हिसाबै लानायाव माबायदि गोजोननाय मोन्दों? गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय आं खुलुमनायखौ जासिग्रोबाय। लोगोसे आं दिनै बे सुपारमेन बड' अफिसियेल एलबामाव गावखौनो मेन हिर' मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। लोगोसे आङो जाहैबाय बे सुपारमेन एलबामखौ जाहैबाय बे दिहुनगिरि प्रडिउसार बिथांनिसिम आं रोजा साबायखर बावो। बिथाङा जे आंखौ बे गिबि खेब सुपारमेन बर' एलबामाव आंखौ गिबि खेब हिर'स लानायनि थाखाय गोसोखौ जोबोद गोजोननाय मोन्दों। लोगोसे जा बे एलबामाव डिरेक्सन होनाय आदा बिस्टु बिथांनिसिमबो आंखौ बेयाव मोजां डिरेक्सन होनायनि थाखाय आं बिथांनिसिमबो रोजा साबायखर बावनाय थाबाय। बे माने गिबि खेब थाखाय गोजोननाय मोन्दों आरो।